खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि के प्रडाक्शन बर' रादाब टंला लाइफआव आं कनक चन्द्र बर'। मडल एडुकेशन ट्रास्ट उदालगुरिनि मददथियाव उदालगुरि इउएन एकाडेमि एग्जाम बोर्ड आरो टंला इउएन एकाडेमिनि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लाना फैगौ 2019 मायथाइनि 20 मार्च खालार बुधबार सानखालि टंला इउएन एकाडेमियाव स्टुडेन्ट मिट खुंनो लाहार-फाहार खालामदों। बोर्डनि आफादगिरि सुन्दिराम बर' बिथाङा मिथिहोदों दि बे स्टुडेन्ट मिटआव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि कामेश्वर बर' बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय पि नार्जारी बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना बोर्डनि आफादगिरिजों दान्दिसे मोगा-मोगि जानायाव बिथां सुन्दिराम बर' बिथाङा बुङो दि नोंथांमोननि बे इउएन एकाडेमियाव दंफैयो आरो इउएन एकाडेमिनि हिसाबै बेयाव नोंथांमोना मोनसे आयोजन खालामदों गाबोनो। बे आयोजना मानि थाखाय खालामदों आं बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। बे आयोजना जोंहा बोसोरे सोलिबाय थायो स्टुडेन्ट मिट होननानै बेखौ जोङो मुंखौ दोननाय जायो आरो बियो जोङो टेलेन्ट सार्च माने फाथिनाय जायो आरोखि। आच्छा। बे टेलेन्ट सार्चआव जायफोरा माने उथिनो हाबाय बे उथिनो हानायखौ जोङो नैबे स्टुडेन्ट मिटआव फेलिसिटेसन खालामनाय जायो आरो। ओमफ्राय बे आयोजनावहाय बे जितु फेलिसिटेसन खालामगोन नोंथांमोना बेयावहाय डिस्ट्रिक्टआ मबे डिस्ट्रिक्टनिफ्राय जागोन बेयो? बे डिस्ट्रिक्टआ जोङो अनलि उदालगुरि एग्जाम बर्डनिफ्राय जोङो फार्स्ट कन्टेक्ट खालामदोंमोन आरो 2005आवनो जोङो बेखौ स्टार्ट खालामदों आरो दासिमबो जोङो माने सोलिबाय थादों आरो जोंनि बेफोरबायदि खामानिखौ मोजां मोननानै बा जोंनि जितु डिसिप्लिनखौ नुनानै सनितपुर आरो बाक्सानि गंफा गंनैया जों बे एडेट जाफादों। बे ट्रास्टआ मा समनिफ्राय जानायमोन? आरो नैबे जितु इउएन एकाडेमि एग्जाम बर्ड उदालगुरिनि आन्दाराव मोनसे बड' इडुकेसनेल ट्रास्ट होननाय जोङो मोनसे खुलिदोंमोन आरो बेखौ जोङो मथा-मथि 2000 एसे 10फोरनिफ्रायनो दानाय जादों। ओमफ्राय बे इउएन एकाडेमिया अनलि बड'लेण्डआवल' गोसारनानै थायाखै, आसाम नाङैनो गोसारदों। बेयावहाय मोनसेल' बर्ड गैया ना मोनसेल' बर्ड दङ ना आरो दङ? सेन्ट्रेल बर्ड दङ। सेन्ट्रेल बर्डजों नोंथांमोननि बर्डआ गोरोबा नामा? सेन्ट्रेल बर्डजों गोरोबो। मानो होनबा जोङो थारमाने बै समाव सेन्ट्रेल बर्डआ एग्जाम बर्ड दाना लायाखैमोन आरोखि। ओमफ्राय बेयाव भबिष्यत इउनिफर्म जानायनि लामायाव दङ ना गैया? मानो गैया जानो? एखे जों बिसोरनि सिलेबासजोंनो माबा सलायो। मात्र जों एग्जाम कन्डाक्टखौसोल' जों निजा बबिया माने डिस्ट्रिक्टजों सालायो आरो बिसोरनि गासै कारिकुलामजोंबो जों खारफाजोबो नालाय। अब्ला नोंथांमोननि जा स्टुडेन्ट मिट इउएन एकाडेमिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टल' नङा, बेयावहाय बाक्सा आरो सनितपुर बाक्सानि गंसे थागोन। बेनिफ्राय सनितपुरनि गंथाम गंसे। बेवहाय ओरैनो साबेसेसो मानसि जागोन बा टटेल माने बेयाव आउटनि जोङो 26 जोंनि आन्दाराव दा दंथ'योथ'। बिनिफ्राय जोङो रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै 60 लेंहरनाय जादों आरो बे 60नो सोर बेसेबां लाबोनो हायो। प्रग्रामनि सोमोन्दै एसे बुंगोन नामा? गाबोननि प्रग्रामनि सोमोन्दै? गाबोननि प्रग्रामनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो गाबोन 8:30 फ्लेग हस्ट जागोन आरो बेनिफ्राय बिनि उनाव 9 बाजियाव जोङो मार्टियार्स खालामगोन। आच्छा, मार्टियास खालामगोन होननानै बुंनाय लोगो लोगो बेयाव मार्टियास खालामगोन होननाय लोगो लोगो आं बेयाव मोनसे सोंलु सोंनो नागिरदों। जिहेतु इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बे फरायसालिखौ गायसनदों सारा असमाव, सारा बिटिडिआव। दा इउएन एकाडेमियाव बे मार्टियास टम बानायलायनानै मार्टियास जे अमेस टु मार्टियास खालामगोन नोंथांमोना, बेयाव सोरनि मुङै खालामगोन? जोङो दा ओरैनो बड'फानिखौबो जों फार्स्ट लाग्रोगोन। गिबि जोङो बड'फानिखौ लाग्रोगोन जिहेतु फादार अफ बड' नालाय बियो, बेनिखौ लागोन। बिनि उनाव जोङो जायफोरा इडुकेसनजों नांथाबना थानाय बा सोलोंथाइखौ डेभेलप खालामनायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानैबाबो खामानि मावलांदोंमोन, बिथांमोना मुंख्लं जालांदों, बिथांमोनखौ जोङो बे समाव गोसोखांगोन आरो। इडुकेसननि बेलायावहाय मुंख्लं जानाय सासे मुंख्लंनि मुं बुंगोन ना? बेखौथ' जोङो दा डाइरेक्ट थोंजोङै जों माबाया मुंख'नो हाया, खिन्थु बड'फानि जों थोंजोङै माने बड'फानि जिथु
बिनि आइडिय'ल'जि बे आइडिय'ल'जिजों खारदों आं बिथांखौनो फार्स्ट मुंख'गोन आरोखि अब्ला बर' हिसाबै जेनेबा साहित्य सभायाव थैनाय आबसुजों हामला खालामनायाव थैनाय बा मुंख्लं जानाय गासै जाखिनि माहारियारि आन्दलनाव थैनाय बिसोरनि बागैबो नोंथांमोना गाबोननि जिथु मार्चेस खालामगोन उमेश मार्चेस खालामगोन बेवहाय बिथांमोनखौबो मख'गोन आरो ना डेफिनेटलि इउएन ब्रह्मखौ नङा डेफिनेटलि बे ब्रह्मखौ जोङो फार्स्टआव लानानै बिथांमोनखौबो जोङो मुंख'गोन आरोखि साबायखर